बार'बुंखा गामिनि रायजो राजाफोरखौ आङो आरो जोंनि फैनाय टीम जानानै खुलुमो, मान बावो, सिबियो। आं लोगोसे दानि जोंनि क'क्राझार समाजनि बिजाथि शिउलि महिलारि बे जे मैयासो गावनि नमिनेसन पेपार होनायनि उनावनो जे बार'बुंखायाव फैनो जे गोसो जादों, आं जोबोद मोजां मोनदों। बिराद बाख्नायथाव जे बार'बुंखायाव जे फैनो गोसो जानानै दिनै फैबाय बे अखा हानाय समाव। आं बिथांखौ बिराद धन्यबाद होयो। बार'बुंखाया मोनसे जारिमिनारि बे जायगा बियो। आरो बे माने बार'बुंखानि बाथ्रा बुंब्ला दाबो खोमोन गसंख्राङो जोंहा गोसोआव गोजां माने बिराद गरम भाब फैयो, गोजांस्रिउ मोनो। बे बार'बुंखा गामियाव बर'फोरनि जायनाखि आन्दलनमोन 1988आव 25 आरो 27 जानुवारियाव हरनि गोजांनाय सम बिरादनो, बे समाव आसाम पुलिसा फैनानै बर' आइजोफोरखौ 10 जन जिनारि खालामदों। 25 थारिखखालि 3 आरो 27 थारिखखालि 7 जन। दा बे समा ओरैबायदि गिलु-बालु सम जादों, माने गोजांनाय सम। जों खारनो ना जों खारनो गाबख्रावबायबाय, सहाय मोनाखै। बे ओनसोला हाग्रा ओनसोलमोन, गासिबो फरेस्टजों बुंफबजोबनायमोन। बे हाग्रायावल' इक' जादों, गाबस्रावनाय बर' आइजोफोरनि गाबख्रावनाया हाग्रायाव इक' जादों। खिन्थु नबडि वाज देयार टु हेल्प देम, रावबो गैयामोन। दा बे बुहुमखानि जायनाखि घटना, बे प्रिथिबियाव दहाय शिउलि मेडामा बुंनाय बायदि मोननो खोब खम। गेंरेप, जेराव दल फाथिनानै पुलिसफ्रा, आसाम पुलिसानो खाखि माने ड्रेस गाननानै जे रेप खालामदों, बेबायदि जाथाया प्रिथिबियाव मोननो खस्थ'। दा जेब्ला बे जाथाया जायो, बे जाथाय जानायनिफ्रायनो बर'फोरनि गेजेराव बिराद बिग्रायनाय फैयो, बर'फ्रा बिराद माने जांख्रिनाय फैयो। बे जांख्रिनायखौ नुनानैनो आरो बेबायदि गरम मोनसे जाथायनि उनावनो बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ डु अर डाइ बे आन्दलनखौ स्टार्ट खालामदों। थै थां, जोंनो बड'लेण्ड नांगौ, बे आन्दलन खालामदों। आरो बे बार'बुंखायानो जावरिखांनायनि जांख्रिखांनायनि मोनसे माने दिंग्राय बिन्दो। बेनिफ्रायनो बर'फ्रा बिराद गिलु-बालु सोमावसारदों। थै थां, रावबो गियाखै, बारसोमदों। आरो बुंनो थाङोब्ला दिनै बे बार'बुंखानि थाखायनो बे बिटिसि मोनदों होननानै जों बुंनो हायो। बिसि मोनदों, बिटिसि मोनदों। बेखायनो जोंहा अरायबो बे बार'बुंखानि बे जायनाखि भिक्टिम मानसिफोर, बार'बुंखानि रायजो राजाफोर, बिसोरनि प्रति जोंहा अरायबो सनमान दं, अरायबो जों बिसोरखौ मान बावो। आरो बे जायगाया अरायबो आदरनीय, आरो बे जायगाया जारिमिनाव थान लिरजानाय। जों बे गामिनि नामखौनो मख' बुंखा गेंरेप, बुंखा गामिखौ अयथासार खालामदों। बिदि होनायनि जों भारत सरकारखौ नारसिनदों। बड'लेण्ड रायजो जायनाखि दाबि खालामनाय, बेखौ जों जास्टिफाइ खालामबोदों। दा दिनै जोङो बिटिसि मोनबाय। दा बिटिसि सरकाराबो हाग्रामा महिलाया थानाय समाव किसु एसे सहाय खालामबाय, खिन्थु बे साफिसियेन्ट जायाखै। दा बे जायगायाव जानाखि माने बे गोरिब गुन्द्राफ्रा, भिक्टिम मानसिफ्रा मोननांगौ, बेखौ नैबे दानि शिउलि मेडामा जों ज' रायलायबाय थागोन। आरो जा हायो जों सहायगोन। आरो जथेस्थ' सनमाननि जायगा बा बे जायगानि सनमाननि जायगा। बेखायनो दिनै गोबां बाथ्रा बुङाखिसै, बुंनो लुबैया। अखाबो हाबाय बिरादनो। दा बयबो बुहुमखानि रायजो राजाफोरखौ खुलुमबाय। आरो लोगोसे शिउलि मेडामखौ आङो धन्यबाद होबाय। दा बिथाङा जे बेयाव एखेबारे गोसो जानानै जे गावनो फैनो ओंखारदों, दा आङो बाख्नायो। बिथाङा जोबोद गोरों मानसि। दा गोदान फेस, गोदान महर मुस्रिनि मानसि, जों बेखौ नुबाय। दा रावबो साननो नाङा, दिनै अफजिसनफ्रा हयथ' बुंनो हादों बे माने हाग्रामाया गावनि बिसिखौ होबाय, बे नङा। हाग्रामाया होआमोन बेनो। रायजो राजा दाबि खालामदों, रायजो राजा बयबो बिदों। जोंनो निउ फेस नांगौ, गोदान मानसि नांगौ। बे खेत्रआव दिनै बेनो रायजो राजाफोरजों दारुजुलुम दाबि खालामनानै केन्डिडेट होदों। दा बाथ्राया बेबो नङा जे हाग्रामा बिसिया जे एमएलए दाराय मोना, बबेबा आयेनाव दंबालाय? खुनु आयेनाव गैया। संबिधानावबो बिदि आयेन गैया। दा बेक्तिथ' बयहाबो अधिकार दं, बयहाबो लिबार्टि दं। आं एमएलएबो जानो हागौ, हाग्रामा बिसि जानानै, बा आङो पार्टिबो गोदान खालामनो हागौ, बयहाबो राइट दं। दा गथिखे बेखौ बुंनाया जुक्ति गोनां बाथ्रा नङा बियो। बे माने आयेननि बेरेखा बियो। दा गथिखे जों दिनै आसा खालामदों जे शिउलि मेडामा एखे निउ फेस, बिराद गोदान चेहरानि आरो गोरों मानसि, जोबोद मोजां, एखे अनजाथाव। दा बे चेहराजों जों दिनै देरहानो हागोन आं सानो आरोखि। आरो रायजो राजा बयबो जाहाथे ज' जालायनानै आसिरबाद होयो, देरहासार जायो, आरो रायजो राजानि थाखाय मोजां मावनो हायो। आं बेखौनो रायजो राजाखौ बयबो खावलायबाय। आरो आं बुंनायखौ फोजोबबाय। गोजोन्थों।